बयनिबो गौरब मानास नेशनेल पार्क बे माने माहारियारि जोंनि हाग्रामा बेखौ नोजोर लाखिनानै जोंनि मानासनि मोखांनि जे गेट बे गेटआव जोङो साब सिखोन खालामनो थाखाय बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसाफोरनिफ्राय सेफ मानास क्लिन मानासखौ रैखा खालाम आरो साखोन सिखोन लाखि बे थांखिजों जों हाबाफारि दिनै लादों आरो बे हाबाफारियाव जों दंफायोमोन माने सालबारि साब डिभिजननि SDPO समिरन बैश्य लोगोसे बासबारि रेन्जनि माने रेन्जार बाबुल ब्रह्म लोगोसे बेहाय जोंजों थाफादों आदसानि जे सेन्ट्रेल कमिटिनि सेक्रेटारि पाब्लिसिटि सेक्रेटारि मानसुख सांगोरेखा दा बे हाबाफारिनि गेजेरजों जों बेखौनो खावलायगोन जे बेवहाय गोबां जायगानिफ्राय दावबायनो फैयो दावबायारि बिथांमोना मानासखौ मोजां मोनना फैयो मानासखौ मोजां मोननायजोंल' नङा बेखौ जाहाथे जोङो साखोन सिखोन लाखियो बेखौ नोजोर होनानै जोङो गोबां नैबे डास्टबिनफोरखौ जों होनाय जादों आरो आंखौ बाहायनो थाखाय होनाय जादों बेफोराव जाहाथे प्लास्टिकखौ गारो जों गोबां समाव नुयो माने प्लास्टिकफोरखौ जानला मानला गारनाय आरो बे जानला मानला गारनाय हुदाखौ जाहाथे जोङो दोनथ'नानै जोङो जि जायगायाव गारनो होनाय जादों गोबां डास्टबिन दङ बे डास्टबिनफोराव जाहाथे बाहायो बेखौ खावलायबाय आरो बेजों लोगोसे जिखिनि माने समाजारि बेरेखा हाबा बेवहाय जाहाथे जानो मोना बेनि थाखाय जों जेब्लायबो नोजोर होगोन आरो जोंबो खावलायगोन जे समाज बेरेखा हाबाया जाहाथे नैबे मानासखौ लानानै जाया मानो होनबा मानासखौ लानानै जों गौरब खालामोब्लाबो मानासखौ लानानै जाहाथे बदनामा मोनसेबो रावनिबो गोसोआव जाहाथे फैया बदनाम खालामनो गोसो जानायफ्रा बेखौ खावलायदेरबाय आरो बयबो फैनानै जाहाथे गोजोननाय लाफैयो माने साखोन सिखोनै लाखिलाङो बेखौ खावलायदेरबाय गेवलां अर्गेनिक इन्टिग्रेटेड फार्मिं एन्ड रिसार्च सेन्टार प्राइभेट लिमिटेड बेयाव रासायनारि हासार बाहायालासे मिथिंगायारि हासारल' बाहायनानै मैगं थाइगंफोर दिहुननाय जायो जेरै आलु लाव फान्थाव जोगोनार कफि सबायबिमा थाइबें आरो गोथां मैगं लाइ लाफा मुला दुन्दिया बायदि गासै बोथोरनि अर्गेनिक मैगं थाइगंखौ मोननो हायो बे अर्गेनिक मैगं थाइगंखौ क'क्राझार नोगोरनि सुबुंफोरा खुदमथलायाव थानाय गलापी टेन्ट हाउसनि साखाथिनिफ्राय मोननो हागोन नोंथांमोना बिगोमाजों फोनांजाब लानो थाखाय 8638399746 जानबुं नाम्बाराव कल खालामनो हागोन।